खुलुमबाय गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो दिनैनि बे सानडेखौ नोंथांमोना गोजोनै स्पेसियेलि हगारहरनो हागोन सानबाय बहाबा जुदि हान्थिलांनो सानदोंब्ला बहाबा पिकनिकफोराव थांनो सानदोंब्ला सानडेनि मोजाङै थांनानै मोजां न'खर फारसे मोनफैफिनथों बेखौनो आं आसा खालामो दिनैनि टपिकखौ नोंथांमोना मिथिखाबाय आं मा टपिकआव बुंनो सानदों नोंथांमोना थाम्बनेल नायनानै बुजि मोनखाबाय जानांगौ नङा होमबा स' आङो बेखौनो बुंनो सानो जे बिथां रिंकि ब्रह्मनिसिम बिथाङा 100K साबस्क्राइबार जाबाय बेनि थाखायनो बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय कंग्रेचुलेसन बावनो सानो बिथाङा एफा खम समनि गेजेरावनो 100 साबस्क्राइबार मोनबाय बहुत गिदिर बान्था होनांगोन आरोना बिथाङा बयनिबो अननाय मोननानै बयनिबो हेफाजाब मोननानै बयनिबो गोसोआव जायगा मोननानै बिथाङा 4 मान्थनि गेजेरावनो 5 मान्थनि गेजेरावनो बिथाङा 100 साबस्क्राइबार मोननो हाबाय बहुत माने गिदिर बान्था होननो साननांगोन आरो बिनि थाखाय ना बिथांनि थाखाय गोबाङानो इउटुबाव गोबां समनिफ्रायनो ब्लगार माबा बानायबाय थायो नाथाय थेवब्लाबो 100K साबस्क्राइबार जानाया गोबां सम नांगौ आरोना जोंफोरनियाथ' बारखा जोंफोरखौथ' रावबो सिनायखौनो मोनाखाया आंखौथ' स' थेवब्लाबो बिथांमोनखौ जोंनो नायो रायजो राजा बिथांमोना नायो बयनिबो अननाय मोनो बिथांमोना बयनिबो गोसोआव जायगा मोननो हादों स' थेवब्लाबो गोबाङानो बयनिबो एक्ट्रिसनि मादाव गोबाङानो बयनिबो गोसोआव जायगा मोनो नाथाय एफा थाबनो माने 100 साबस्क्राइबार मोननाया खाफाल गोनां होनना बुंनो नांगोन आरोना स' गासिबो जों रायजो राजा नोंथांमोननि अननायावनो जादों आरोना बेफोरो स' बिथाङा मा होनदों नोंथांमोना भिडिअ नायलांदो आं ससे क्लिप होदों बिथाङा मा होनदों जोंनि सायाव रायजो राजानि सायाव नोंथांमोना नायलांदो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आङो बेखौनो आसा खालामो मोजां टपिकबो लाबोनो हाबायाखै जेराव गिदिर बेरायनोबो थांनो मोनाखै मानोना नाइट डिउटि मावनानै आरो फैनानै उन्दुनाय जायो नालाय स' जेबो जायगा थायगाबो खिन्थिनो हायाखै नोंथांमोननो आं सानदों मोनसे प्लेनिं खालामनाय आं जायगा दिन्थिगोन फैबाय थानाय समाव गवायाव आं थायो नालाय स' गवानि आं हानायखिनिखौ जायगाखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन स' नेबाय थादों नोंथांमोना बै समखौ आङो दा समखौ मिलायनो हायाखै स' नोंथांमोना दिनैनि बे सानडेखौ मोजाङै स्पेसियेल हरनो हाथों बेखौनो आङो फिन बुंफिननानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों साबस्क्राइब खालामना होदो अननानै चेनेलखौ ग्र' खालामनो हेफाजाब होदो बिथां रिंकि ब्रह्मआ मा बुंदों नायलांदो लास्टाव लागै स' खुलुमबाय गोजोन्थों ओमफ्रायो आङो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरबाय नोंथांमोना जे आंखौ एसेबां खम समनि गेजेरावनो 4 मान्थस एगल' जादों आरोना अनलि 4 मान्थस एग' जादों बेनि गेजेरावनो नोंथांमोना आंखौ जे एसेबां अननायनि एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आङो माने सानाखैमोन जे आं एसेबां खम समावनो 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हागोन होननानै आरोना बेफोर गासिबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खालामनायनि थाखायसो बेखायनो आङो दा खुगायाव आरो